हाय आं नोंथांमोननिसिम मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों। नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों मोनसे आं नोंथांमोननो खिन्थानो सानदों। नैबे आर'ग्या सेतु मोनसे एप ओंखारदों। नैबे माखासे नोंथांमोननि थाखाय सहाय होगोन आरो बे एपआ नोंथांमोना बेयाव मोनसे गावनि मबाइल नम्बरजों लगइन खालामनांगौ, माखासे नोंथांनि डिटेल्स होनांगौ। नोंथांमोना बे एपखौ कमप्लिटलि खालामना ला आरो माबा मोनसे खैफोद जाबाय बायोबा इमारजेन्सिबो बेयाव फन नम्बर दङ। नोंथांमोननो आं बे एपआव थांनानै मबाइलनि सिगाङाव थांनानै नोंथांमोननो आं मोजाङै बुजायहैगोन आरो बेखौनो बुंनो सानबावो नोंथांमोना बेखौ खालामना लाथार, नोंथांमोननि थाखाय मोजां। हय नोंथाङा जायाखैबा गामिफ्राव सोरबाफोर जाबाय बायदोंबा बेजोंबो इनफरमेसन खालामना होनो हायो आरो नोंथांमोन। बे एपआ माने दा आं बावाखै गोदान नागारनाय, बिसोरनो नटिस होखानाय। नोंथांमोना बे एपजों नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै नोंथांमोना बे एपखौ सोलोंना लागोन आरो खालामना लागोन। मानि थाखाय होनबा बे इमारजेन्सिनि थाखाय बिराद गोनांथार आरो जोंनि गासैबो जों मानसिफोरनि थाखाय रैखानि थाखायसो बे एपखौ बानायनाय जादों। नोंथांमोना नैबे कर'नानि एप माने बेयाव गासैबो डिटेल्स मोनजोबगोन। नोंथांमोना बेखौ नायनानै नोंथांमोना माखासे बाथ्रा सोंनाय फिननायबो माखासे सोंनायनि फिननायखौ नोंथांमोना होगोन आरो नोंथांनाव बेफोरबायदि बेमार समस्या फैयोबा नोंथाङा माबायदि बोरै सोलिना थानांगौ, बोरै बासायना थानांगौ, बेयाव माखासे नोंथाङा सोंनायावनो नोंनो फिननाय होखायो लोगो लोगो। नोंथांमोना बेयाव बे एपखौ लानाया जोबोद मोजां जागोन। नोंथांमोना बे एपखौ आंनि भिडिअखौ नायनानै नोंथांमोना सोलोंना लाबानो जाबाय। आं नोंथांमोननो मबाइलनि सिगाङाव थांनानै नोंथांमोननो आं खिन्थाहैसिगोन। आर'ग्या सेतु बेखौ नोंथांमोना प्ले स्ट'राव थांनानै इनस्टल खालामहैबानो जाबाय। बेनिफ्राय नोंथां बेबायदि पेज फैगोन। नोंथाङा हौवा ना हिन्जाव बेखौ सोङो। आं हौवाबा हौवा होबाय आरो नोंथांनियाव लेंगुवेजखौ सोलायनो हायो। आं इंलिसाव सोलायबाय, माने जेबो इंलिस सोलायनो हायो आरो नैबे आंनि नामखौ आंनियाव होबाय। ओमफ्राय बैसो सोंगोन, बैसोखौ होबानो जाबाय। बेनिफ्राय नोंथांमोना नायलांबाय था। प्रफेसन दा मोनसे प्रफेसन दं, नोंथाङा बेखौ नायलांबाय थाबानो बुजिगोन। बेयाव आंनि गासिबो उपाधि होजोब्बाय। फुल डिटेल्स होबानो जाबाय। बेयाव नोंथांनाव सोंदों नों डाक्टार मावो ना ड्राइभार मावो ना पुलिस मावो बेखौ सोंदों। आं जेबो मावाबा आं अफ दा एबभ होगोन। बेनिफ्राय काउन्ट्रि ट्रेभेल आउटसाइड अफ लास्ट 30 days, माने नोंथाङा अबेबा बाहेर जायगायाव थाहैदोंमोन नामा, हंकं, आमेरिका, जिखुनु जायगायाव थाहैदोंब्ला, माने जोंनि इण्डियान बाहेरायाव थाहैदोंब्ला बेयाव नोंथांखौ फुड मारिन होदों। आं दा जेरावबो थाङाखै, आं बेखौ न'निथ होगोन आरो ना। बेयाव गासिबो काउन्ट्रिनि दंजोबो, नोंथांमोना नायनो हागौ। हंकं बहुद जायगानि आं न'निथ होबाय। बेनिफ्राय बेयाव रेडिअ भट खालामना होबानो जाबाय। बेनिफ्राय नोंथाङा गाहायनियाव साबमिट खालामना होबानो जाबाय आरो बेनिफ्राय नोंथांनाव बेबायदि पेज फैगोन। इउ आर सेफ, माने नोंथांनाव सोंखादों बेयाव नै COVID-19 हेल्प सेन्टार दं। नोंथाङा बे COVID-19 हेल्प सेन्टाराव सेरोब्ला बेयाव माने माखासे कन्टेक्ट मोनगोन आरो ना नोंथाङा। बेयाव गासिबो माने जोंनि इण्डियानि दाब दाब जायगानि माने आसाम, बिहार, बिदिनो गवा, गुजरात, हारियाना, माने सेस मोनजोबगोन आरो नोंथाङा जि जायगायाव थायो बिनि माबाखौ मा खालामबानो जाबाय। जोंना आसाम। ओमफ्राय आं रिफैफिनदों नोंथांमोननो खिन्थानो। सेल्फ एसेसमेन्ट टेस्टखौ नोंथाङा नायनो हागोन। नैबेयाव इंलिसनि सोंदों। दा नोंथाङा हौवा ना हिन्जाव, हौवाबा मेल, हिन्जावबा फेमिलि, आरो उनाव आफटार होजायो। ओमफ्राय आरो लेंगुवेज सोलायनोबा गोजौआव आंथिर होनायाव दांना होबानो नोंथाङा लेंगुवेजखौ सोलायनो हायो आरो माने नों जिखौ फरायनो हायो बेखौ नों बानायबानो जाबाय आरो नुवाखै हिन्दी जाबाय, नोंथाङा नुबाय जानांगौ। नैबे गासिबो बेयावबो सोंदों पुरुष महिला अन्य। बेनिफ्राय आं दा इंलिसाव लांफिनसै बेखौ नोंथांनि बुजिनो थाखाय एगजामपोल खिन्थाबाय। नोंथाङा माने नोंथांनाव जि कुइसन सोङो नैबे फान्थाव कालार नुनाया, नोंथाङा जि कुइसन सोङो नोंथाङा बिनि फिननाय होफिनबानो जाबाय आरो। बेनिफ्राय आं इंलिस लेंगुवेजाव थांफिनसिगोन। नोंथांमोना नायलांजोब। बेनिफ्राय आं इंलिसाव लाबोबाय। व्हाट इज इउर जेन्डार, आं मेल होसिगोन, आं हौवा। प्लिज टाइप इउर एजि, आंनि बैसोखौ आं होबाय। बेनिफ्राय बेयाव नेक्स्ट कुइसन नांगोन। बेनिफ्राय सोंदों इउआर, बेयाव सोंलांगासिनो बेयाव नों गुजिदोंना माबा प्रब्लेम जादों। बेयाव जुदि जेबो गैयाबा न' अफ दा एबभ होबानो जाबाय आरो
बेयाव गासिबो सोंजोबदों। आंना दा जेबो गैया, आंनि देहायाव आंनाव एबभ होबाय। नोंथांमोना आरो हिन्जाव लाना बुजायहैबावनो आङो पुरुष महिला बेयाव बैसो होबानो जागोन। बेखौ पुरुषखौ सेरना हो। बेनिफ्राय नायबाय था नोंथांमोना कृपया आपकी आगोल बैसोखौ सोंदों। इसमें से कोई भी नहीं, माने आं बेयाव जेबो गैया, आंनि देहाया जेबो जायाखै। इसमें से कोई भी नहीं, माने दा फरायनानै बिनि एन्सारखौ जेबो गैयाबा जेबो होना आरो दंबा नोंथांनोबो मोनसे टेस्ट नायनोसै नालाय, गोसोबायदि नोंथां टेस्ट नायनो हागोन आरो आं बुजिदों बेफोरबायदि समस्या, माने बिसोर नोंसोरनो फोरोंनाय हरगोन आरो माने बेबायदि आरो नोंथाङा माने बेखौ नायलांनानै फराय नायलांबा नोंथाङा गासैबो बेखौ बुजि मोनगोन आरो खासि, जुखाम, सास लेने में दिक्कत, हां लानायफ्रावबो प्रब्लेम जादोंबा बेखौनो आरो आंनाव जेबो गैया, इसमें से कोई भी नहीं, आं बेखौ सेरना होबाय। आरो सोंबावो बहुद बाथ्रा सोङो आरो आं दा नोंथांमोननिसिमखिनि सर्टकाट खिन्थाबाय। आं बेखिनियाव बे ससेखौ दोनथ'नाय जासिगोन। नोंथांमोना बे भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक आरो साबस्क्राइब खालाम। जायफ्रा गोदान फैदों बेखौनो आं खावलायो नोंथांमोननिसिम। आं 3000 साबस्क्राइबार मोनथारसिगोन नोंथांमोननि अननायजोंनो, आरो नोंथांमोना बे भिडिअखौ अरायबो फोथांना लाखिगोन नोंथांमोननि सायावसो। बेखौनो आं नोंथांमोननिसिम बेखौनो खावलायो। नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइकजों लोगोसे साबस्क्राइब खालामलांबानो जाबाय।